बेथासना दिनैथ' नोंनि मुंबो दोनबावनोसैसो। आच्छा ओमफ्राय माथो मुं दोननो सानखोबा? सोरां मावजि बुन्दा। मा खालामफैदों नों बेयाव? माने नोंथ' आंनिफ्राय गोजान फैबाय नङा होमबा? मानसियासो गोजानाव फैदों, गोसोआवथ' दाबो नोंजों दंना। आरोथ' नोंसोर सानैखौनो गोसोखांना फैदों आरोलै। आंनि आबासना मामाया नोंखौ आंनिफ्राय गोजानाव लाबोदोंना। नै नोङो सोरां, सिमां मोगथां जायखिजाया नुजाफैबाय थानो नाङालै आंजों। मानसियानो रागाल' लामा। नोंखौ रागा जोङाबालाय माथो खालामनांगौ जाखो आंलाय? हो? माथो खालामनांगौ नोंखौ? नुबायना बाबासना? नुखाबाय, मोनथिखाबाय दे नोंनि आखलफोरखौबो जोंहा फिसालायाबो। बेखायनो जानला मानला जोंनि सेराव नुजाफैना नोङो, थां नोङो। दे आरो होमबालाय। नोंसोरखौ मार गोसोखाङो आं देनाय, मानो फैया नोंसोरो? बाबासना आंखौ गोसोखाङा नों? जुरिलै नोंसोरखौ मार गोसोखाङो होनदों आं। लाभ इउ सानैखौबो। नुबाय दा, सिमां मोगथां जाखांफैलाबाय थागोन। नोंनि साया सायखंखौबो मोजां मोनो आं सोरां दाना। आंनि जिउ दाहाय जोंहा मोजां देलायगोन दे। दिनैथ' आरो नोंखौबो मुं दोननांसिगोन, नङाबा माथो गाबसिनो नोंखौ। हाबाब, हा बिमा फिसा माथो खालामगासिनो बेयावहायलाय? मादै, आंहा फिसालाजों दसे रायलायदोंमोन बेयावहाय। ओमफ्राय रानि, ओमफ्राय दिनैनो दोनमारनोसै बिनि राजानि मुंखौ? दिनैनो दोननोसै। ओमफ्रायथ' बिफाबो थानाय मोनबा मोजां जागौमोन ना रानि? नाङा मादै, बे गथ'निया रावबो बिफा गैया। आंथ' फन हरहांबो जाया बिफानो, आंनो दोनगोन राजानि नामखौबो, आरो जेबो खोन्थाहराबो आङो। दे अब्लालाय रानि। ओमफ्रायथ' आंनिया जबाबो जाबायना मादै, एसे साननैसो थानानै जइन खालामहैनोसै आंबो। अब्लाथ' बेथ' खुसिनि बाथ्रासो नङा होनबा? नाथाय बेनो जोबथा नङा। ओमफ्रायो सोर सोरखौ लिंहरबानो जाबाय मादै। बेहाय जागोन रानि, ओरैनो गामिनि साफा सानैल' लिंहरगोन, बांद्रायबो नङा। औ दे जागोन। दे होनबा नों जेरैबायदि सानदों बिदिनो खालामबानो जाबाय। आं आरो बिनि बिफानो खोन्थानो दरखार जाखायाखै। बेजों आरो आंजों जेबो गैस्रा खाला मादै, बिदिनो सानना लासै आंबो। आं मालाय माथो बुंबावनो, हौवायाबो जाथारै खालामबाय नालाय खामानिखौबो। नङाबा दिनै बिमा फिसाला बिफा बेसे समायगौमोन नङा होनबा? बेफोरखौ रायलायबाय थानानै आं समखौ आरो बरबाद खालामनो गोसो गैलिया। थांखांनाय बाथ्राखौ गोसोखांनानै माथो मोनबावनो। बिनि गोसोआथ' फुरा आंखौ बुथारखानायनिसो प्लेनिंखामोन, नाथाय इसोरनि अननायाव बेफोरबायदि खालामनो हायासै आंखो। हाबाब जामायजो, बेफोरबायदि बिहामजो मोननांगौबा माथो जाबावनांगौ जाखो? अब्लाथ' बेखौबो जोङो बुथार नागिरनायनि पुलिसनाव केस होनो हायो। नङाफा, एकदम नंथारगौबो। जेब्ला जेल जानांगोन अब्लासो मिन्थिगोन बियो। बेनोथ' जाहैबाय बिहामजो, हा जों गैयियाव बेफोरबायदि खालामनो हाबायबा बियो, जुदि माबा मोनसे जानांगौमोनबा? आयौ गिनायसो मोनलायलांबाय आङो बेफोरबायदि खोनानानै। मानसियानोथ' आगौ जाखो नामाखो बेलाय? आंनि आइखौसो बिदि खालाममोनबावबाय बे। एसेबां दंफैबाय आरोना बेनाव। दा बोरो मानसियालाय ओमफ्रायो? दायोहायनो पुलिसजों रायलायगोनसो आं बाराखौबा। आंबो सोराङाबानो गासैबो खोन्थाजोबखाबाय बिफा, आरो दा सोराङाबायाबो थांदों बिनि उन-उननो। हामथारदोंहाय एसे, फिसायाबो मोनथिदों, मोजाङानो जाबाय। दासो मेगना गेवसिगोन बेनाबो, एसेबां मोजां होननानै साननानै लादोंमोन ना बियो। मानसियाल' सफैदोंलाय बे, खाथियावल' फैदोंना मानसिया। आरो नुबायना नोंसोरो, गावनो बेफोरबायदि खालामनानै हस्पिटालाव लांनानै मोजां जाफ्लानो सानदोंमोन नङा होनबा बियो? एकदम जोंफोरा बेखौनो माबा गोग्लैमारदोंसो सानदों, बिनि बुंनाय गोदै गोदै रावखौ नंगौ सानदों जोंहा। आंथ' दसेनि थाखायबाबो एसेबाबो मोजां गुन दंसो सानदोंमोन बेनाव, हस्पिटालाव लाबोनायखाय। नाथाय आफा, आं सिगांनिफ्रायनो मोनथिखायोमोन बेखौ, बिनिनो माबा मोनसे आखाय थागोन होननानै। दा नंमारगौसो। बै सानखालि
मानसिखौनो एकदम जोंनि न'खरनिफ्राय होखारहरथानो सानखाथारबायमोन आङो आं आरो बिदि हिनजावखौ दोनला सानखाथारबायमोन दाना आंखौसो बिदि खालामबावबाय बियो मानसियाल' सफैदों र' न'आव सफैदों मानसिया जुदि नों माबा मोनसे जानायमोनबा बिमा गारखायामोन आं बेखौ मिथिबायना दाबो बहा गनो बेलाय दोखो मोनबा हामगौहाय फिसाइजों सोरांनाबो रागा जोंबाथाय जोंबाय आथ' बेफोरबायदि खोनानानै बांसिनसो रागा जोंबावबाय बियो मानसियानो ओरैनो रागा जोंनानै थांखादों न'निफ्राय होसोलांखादों बबेथिं थांखो गावसोरसो मिन्थिसिगौ आरो बानिफ्राय बे हिनजावखौ आरो न'आव दासोसै नङाबा एकदम मा खालामनो हाया नुबायना दानो ओं आयै आथ' जानो हागौ बियो मायबा मायबि फाव फान्दायबावनो हागौ जोंखौ बेखायनो जोंबो एसे मोजाङै माबानांसिगोन साबधान थानांसिगोन गारालै आंबो बेखौ र' बर'सा नाथाय गरमा गरमि नोंसोरबो जेबो दा खालामनो नाङा नङाबा मिन्थिखायोना आजिखालि बांद्राय बेफोरबायदि खालामजालाबो रायखौ जेबो खालामदों र' सोरांजों आरो बे फैग्रोथोंना ओमफ्राय माबा मोनसे जागोन जिबायदि सालु हिनजाव बियो बेखायनो बेखौ बांद्राय फोथायजाया जागोन बिहामजो र' आयौ सान्दुंफोराबो मासे दुंना होखो दिनैलाय नाथाय आरो सान्दुं दुंबाबो दुङाबाबो माथो उफाय न' बिमा जाबाय जेला उफायथ' गैया बेफोरखौनो मावाबा जायखि सान्दुङानो दुं अखायानो हा माथो खालामबावनो आरो आयु नै माथो बावगार हायैनि शुटिंसो सोलिगासिनो ना माथो ओं नै जोब्बायानो जोंनिया दे आरो होमबालाय जोंनियाबो नै दासो सुरु जानोसैलाय ओमफ्राय नोंसोरलाय मानोथो भिडिअखौनो लाबोथारासै जोंहा नायनो मोजां मोनो गावसोरो लाबोआनो भिडिअखौनो नायनो नेयोसो नेयो भिडिअफोरखौ नुवा माथो नोंसिनिखौ माथो खालामबावनो लाबोथ'नाय जाथ'वाखैमोन आरो दे अब्ला थाथ'दो जों थांनोसैलाय दे नै मालाय बिसोरनिया जोबलायबाय जोंफोरनिया सुरु जानोसैलाय आरो लागाव सान्दुं थिखा थिखिनो गानफोरसो साय खनलाबायनो गोसो जालायबाय नै आंनिया मा जाबावगोन जेरै नोंनि जिउआ नै जाम्बिलाय मोजाङै नायनानै लाखा देनांहाय नोंनिबो बारि फैखागोन मिन्थिनानै लाखा आरो जों हिनजावफोरनि जिउआलाय बेफोरबायदिनो जायो आरोना हाबा जाखांनायनि उनाव ओं नङाबालाय माथो आरथ' जों सिख्ला समाव हाजार गिदिरलाय मालाय जोंखोल माखोलानो जाया मानो नाथाय हाबा जाखांबाय होनबाथाय जिबनानो सोलायखायो आरोना आलदा रायजोआवसो फैखायो नङाबालाय माथो होनबा आरथ' जेब्ला संसाराव आगान होबाय बिमा जानायाव आगान होबाय नङा होनबा आरथ' गथ' खांबाय होनबाथाय गथ'नि खि हासुदै जि जोम गासैबो सुनायावबो उफाय गैया दे आरो बाबाबो गवा नों हाजारखि एक्ट्रेसानो जाया मानो सुपारस्टारानो जाया मानो जायखि जेखियानो जाया मानो आरोना अब्लाबो गवा बाबाबो संसाराव आगान होब्लाथाय बेफोरबायदिनो जाखायो आरोना लाइफ स्टाइलानो नंगौथ' आरो गोसोखांनायाथ' गोसोखाङो गोबांनो एखनबाथ' सानलायलाङो सिख्ला समफोरानो मोजांमोन होननानै नाथाय माथो खालामनो जिउआथ' बेनो बे थाबाय थाया नङा होनबा आंना हले जुदासो मिन्थिबायना मानो होनबा आंथ' सानो गासिबो लाइफआवनो फुल इन्जय थानायानो मोजां होननानै जिउआबोथ' दान्दिसेनिल' नङा होनबा दानो दं दानो गैया मा मिन्थिनो आरो गाबोनखौथ' जों नुवाबोना बेखायनो गाबोनखौ सानै सानै दिनैनि समखौ हगार हरनाङा दे आरो आंनि साननायाथ' बेफोरबायदिसो आरोना जुरि माने जुरिसो आङो नै बे जुरिया गासैयावबो एडजास्ट जानानै थानो सोलिनो हायो बे आरो नै आंना गथ'नि जि जोम सुनो लाबोनाया रायलायनानै दिनसै औ आरथ' बांद्राय सानसु सांग्रां थाजायाना बेवहाय दे थाब थाबनो थांनोसै जोंहाबो आयै मानोथो बिदि समाव फैखो नोङो जिबायदि गन्दगल दावराव दावसि सोलिगासिनो आयै बिदि समावसो फैबावबाय नोङो नै आइ हा बिदि जादों होनबा सोर मिन्थियोमोन दिनै हा आंलाय जामायजोखौसो एसे नायनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय नों आंनो फन हरग्रोबानो जायोमोन ना एसेबां दावराव दावसि बिदियाव फैजानो बायो आङो बेनोथ' आइ हा नोंसिनि न'खरावथ' मा सोलिगासिनो दं होनबा
माथो बुंबावनो आयै जोंनि न'आव आरो माब्लाबा मोजां जाफेरबावो ना बेनोथ' जाहैबाय आरो दायो जुरियाबो गैबावला बहा थांखो मिथिला दे आरो बेबायदि उन्दै गोरलै लानानै बहा थागोन बे हारसिंनो जानांगौहाय मायबा मोनसे साननानैसो थांखादों बियो आंथ' नुबायना मा खालामखो बियो आइखो आंथ' 100% सियर दंखायोमोन आइयासो बिदि जादों बेहाय मायानिनो मायबा मोनसे आखाइ दं होननानै नै जेरैबायदि आं सानदोंमोन बिदिनो जामारथारबायसो मायानि आखला बिदिनो ओंखारमारबाय आरो सोरांनि मेगनाबो दासो गेवसिगोन नङा होनबा दासो मिन्थिसिगोन बियो गावनि हिन्जावनि आखलखौ हामथारदोंहाय आइ सोरांनो खिन्थानायानो मोजां जादों आरो जामाइजाबो इसोरनि अननायाव जेबो जायासै हाबाब गावनि बिखुनजोखौनो बिदि खामफ्लायजों देनो हाबाय होनबा बियो बेलाय मानसि नंखायाना आयै बेनावलाय मानसिनि गियान बहाथो दङ मायानाव जुदि गियान थानायमोनबा बेनाव बेबायदि सोरांजों हाबा जाखानाय होनना मिन्थिनानै खारफाबोगौमोन नामा बियो आंबो फैनायानो मोजांसो जाबाय दे नोंसोरजों दामफानो हासिगोन नङाना आंबो आखाइफोराबो आंनियाबो नै मानथानानैसो दङ दे आयै फिसाइजोंबो एसे थिगसो मोनथोंहाय बियो एसे दामजाथारथों आंथ' न'आव फैबावोबा जोंजोंबो मोनगोन नङाना बियो ओमफ्राय एमि साहाफोर बनायना लाबोदो आइनो नाङाहाय जावैसो आं ओरैनो दसे खबर लानो होननानैसो फैदोंमोन नोमाखौ एसे नायनो होननानै माथो होनबावनो आयै दावराव दावसियानो जोबला माथो जोंना मानसि मोजां जिबायदि खालामबाय आइखौ नागारथारनाङाहाय बेफोरबायदि हिन्जावखौ मिन्थिबायना जावैसो आंथ' आइखौ फैथ'आबा हामगौसो सानदोंमोन बर'सा मिन्थिबायना मार जानो फैनायालाय जेबो नङाना दे साहा एसे बानायना लायदो लायनि र' आङो आयै दसे जिरायथ'दो होमबा नोंजामादैजों दसे रायलायथ'दो दे जागोन आइ ओमफ्राय आफाया न'आवनो दंना आयै औ जावैसो न'आवनो दङ आंथ' फैनो लेंदोंमोन आङो गैया फैयासै जोंहा फंबाय मोजांनि थाखायनो जाजोब्बायना गासिबो माथो खालामबावनो गावनो गावनि खाफालखौ जाना लानाय बायदिसो जाबाय दिनैहाय आंनि फिसालानि मुं दोननायाव फैनायनि थाखाय साबायखर थाबाय बयनिसिमबो दायो आंनि बाबु सनानि मुङा बबे आखरजोंबा गोग्लैगोन दे अब्ला पण्डितजी बुंनानै होदो आच्छा ओमफ्राय बे गथ'नि बिफाया माथो फैथ'वाखै नामा बियो आफा गुरु बे गथ'नि बिफाया बेयाव फैयाखै आरो फैनायबो नङा नाथाय मानो बिफायाबो थायोब्ला मोजां जागौमोन नामा आफा बे गथ'नि बिफाया बेवहाय थाया आरो फैथ'नोबो हानाय नङा दे आफा गुरु फुजाखौल' सुरु खालामदो आरो आंनि फिसालानि मुङा मा आखरजों गोग्लैगोन बेखौ खिन्थादो नोंथांनि गथ'नि मुंनि गिबि आखरानो स आखरजों गोग्लैदों दायो स आखरजों नोंथांमोना मा मुंखौ मोजां मोनो सायख'नानै दोननो हासिगोन आंनि फिसालानि मुङा स आखरजों गोग्लैगोन हाबाब जि मोजां आखरजोंनो गोग्लैबाय माथो फिसौनि मुङा नैहाय बोराय हा नोंहालाय माबाफोर मुं साननाय दं नामा देनाय साननाय एसे स आखरजों साननायाथ' सानगासिनो र' साननायालाय नै रानि हा सानसुमा मुङालाय माबायदि जागोन बिदिबा सिमांखौ दोनदो नामा सिमां जाया आदै बियो आंनि गोदोनि गोसथोनायनि मुंसो सिमाङा जुदि नों जेखौ मोजां मोनो बेखौनो दोनदो जुदि मोजां नाम सायख'नाय दंखायोबा फिसालानि मुंखौ मोजां जुदि नामफोर दंखायोबा दोनदो रानि दे रानि नोंनो दोनदो नामखौ मोजांनो आबासना नों मा मुंखौ मोजां मोनगोन देनाय स आखरजोंबा
आंनि फिसालानि मुंखौ आं दोनगोन सानसोरां आंनि आब'साजों जि समायफ्लेथारगोन मुङाबो साना जेरै गावनि सोरांजों बुहुमखौ सोरां होयो बेबायदिनो आंनि फिसानि जिउआबो जेब्लायबो सोरां जानानै थाबाय थागोन आरो बयनिबो जिउआवबो सोरां लाबोगोन आबा साना मुंखौ बोरै मोनखो सानसोरां आबानि सानसोरां आबानि सानाबा नों मोजां मोनदों न' नामखौ साना जेरैबायदि जोंनाय ना बेफोरबायदिनो नोंबो आंनि जिउआव सोरां लानानै फैदों दे आबा दे आब' सानसोरां मोजां जाबाय दे दिनैनिफ्रायथ' नोंहा मुंबो मोनबाय बाजाना मुङाबो मोजांथ' जिउ गोलाव जाथों फिसा नोंनि साननायखौ जेब्लायबो जाफुंसारोथों सोरां दिनैथ' जोंनि फिसानि मुंखौबो दोनबाय दे आङो देहाय दा बामबाय थार' नोंसोरो दे आरो दायो बामबाय था दे सिख्लाफोर ओमफ्राय साफोरा बनायग्रोबाय दा आं बेखौ सिन्था खालामना दे नोंनि आब' दे आरो होमबालाय सानाबा नोंनि मुं दोननायाबो कमप्लिट जाबाय न' ओं आफा सना ओं बुजिदों दे आंबो नों बुंनायखौ मामना माथो उखुन्दै फैजोबखो जेनेबा अरसो नांबाय ना माथो जानाय नंला खारनांसिगोन बिनिफ्राय सोरां दानालाय माथो जाबावगोन बेबि जेन'बा मानो थाखुमादों नों सोरां सोरां मानसिफोरा नायगुलायनायखौ नुवाखै आरो नोङो आयु हा मानोलाय बिदि खानानै दोनखो बेखौलाय औ आदैमोन प्लिज आंखौ बुंलाय बे आंनि फिसायखौ बुंलाय आंखौ हेगारनानै हो होननानै रावबो खाथियाव दाफैखा हाबाब हा माथो जालायदों नोंसोरनि गेजेराव औ नै बाबु हा सोरथो बेलाय मोनबाव लुबैदों आरोना बुजिला आरो नों आंखौ आरो नोंसोर ओंखारलां बेनिफ्राय नै आयंमोन मादैमोन आंखौ प्लिज हेगारनानै गालांदो ना दा थांथ' नोंसोरो नैहाय एसे गन्डगला बोरैबासो खोमाहाय आंबोथ' बेखौनो मोनदों थुदोहाय जाथां थांसै बिनिफ्राय आरो बिदि खालामबावगोन ना नों बिदिनो थाबाय थादों गोदोना साजोब्बाय नों आंखौ आथिं साजोब्बाय मानो बिदि खालामदों नों आंखौ नैहाय नोंसोरबा मा जालायदों जों नोंसिनि गेजेराव हाबथ'लाहाय थांसै जोङो आरे रथना मानो थांगोन एसे आंखौ खाननानै खमसे खम आंखौ हाननानैथ' गालांफिनना दुरुंखौथ' खेवनानै होलांमोन दाना मोजां मोनदोंना सोरां मानो बिदि नोङो गुबुननि खोथा लानानै आंखौ बेफोरबायदि खालामखो ओमफ्रायो